जोंनि बर' थुनलाइ आफादनि आगु आफादगिरि थामहिनबा 2002 निफ्राय 2008 सिम बे गोलाव सम बर' थुनलाइ आफादनि जा आफादगिरि जालांनाय रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि थैनाय सान दिनै बे सानजों लोब्बा लाखिनानै बर' थुनलाइ आफादा गासै जोंनि रायजो नाङैनो दाब दाब जायगायाव जिल्लाय खना खनला गासैबो जायगायाव बिथांनि मुङै खन्थाइ सान जा खुंनो फालिनो थाखाय बिथोन होनायनि लेखा दिनै जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद कख्लाबारि सापागुरि कख्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बे हालामनि सापागुरि कख्लाबारि हालामनि जा फुंखा थुनलाइयारि आड्डा बे गंथाम गौथुमा जखनथाय दिनैनि 5 डिसेम्बरनि जा खन्थाइ सानखौ खुंनो आखायाव लादों आरो खन्थाइ सानखौ खुंनो लानायनि जा गुमुर बे गुमुरा जाहैबाय जिहेतु बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारा बर' थुनलाइ आफादनि गोलाव समनि आफादगिरि बिथाङा आफादगिरि जानायनि समाव गोबां जा हारि दावगानाय राव हारिमु थुनलाइनि जा दावगानायनि खामानिखौ मावलांदों बिथांनि आखाइजोंनो 2003 मायथाइयाव बर' रावा 80 सिडिउलाव हाबदों बिथांनि मावसोमावनो जों गुबुन गुबुन बानान खान्थिनि जेंना बे जेंनाखौबो बिथाङा फोसाबलांनो हादों बिथाङा गोबां लेखा लिरलांदों थुनलाइ सोरजिलांदों खन्थाइ लिरलांदों बिथाङा रायथाइ लिरलांदों बिथाङा गोबां रायथाइ लिरलांदों आरो गासैबो रायथाइफोरा जा महर मुस्रि थुनलाइखौ माबोरै दावगाहोनो हागोन थुनलाइ सोरजिनायाव थुनलाइ माबानायाव दावगाहोनायाव थुनलाइखौ राव थुनलाइखौ दावगाहोनायाव माबायदि जेंना दं बे जेंनाफोरखौ माबोरै फोसाबनो हागोन बे सोमोन्दै बिथाङा बिथांनि जिखिनि रायथाइमाला माखासे बे रायथाइफोराव बिथोन होलांदों बिथांनि रायथाइया नोजोर आरो सानस्रि रायथाइमाला थुनलाइ आरो थुनलाइ बायदि बायदि गोबां दं बिथाङा मथा-मथि बिथाङा गां 7सो जिथुनाखि आयदा बे आयदायाव रायथाइ लिरलांदों आरो बिथाङा खन्थाइबो लिरलांदों बिथाङा मेइनलि खन्थाइयाव राफोद खन्थाइगिरि सासेमोन आरो जाय खन्थाइगिरिनि जाहोनाव बिथांनि खन्थाइ सोरजिनायनि जाहोनाव बिथाङा गोबां जिथुनाखि मान सन्मान बान्था एवार्ड बेफोरखौ मोनलांनो हादों नंगौ बे मोनसे मोजां सोंथि बे बागै आं लाइमोनफोरखौ उनथिबोनाय लाइमोनफोरखौ आं नोजोर बोनो लुबैयो बिथांनि जा सिमां बिथाङा जा लुबैनाय थुनलाइखौ दावगाहोनाय बर' रावखौ दावगाहोनाय बर' थुनलाइखौ दावगाहोनाय बेफोराव जोंनि उथिबोनाय लाइमोनफोरा जाहाथे बिथांनि आदर्शखौ लानानै बिथांनि दिन्थिनाय लामाखौ लानानै बिथांनि जिथुनाखि थुनलाइयारि जिथुनाखि गुन गरिमा बेफोरखौ बेरखांहोनानै बर' राव थुनलाइखौ दावगाहोनो थाखाय बिथांमोना दिनै उथिबोनाय जोलैफोरा दावगाबोनांगौ बे आंनि आसा बर' थुनलाइ आफादा राहानि हिसाबै बर' थुनलाइ आफादा मोनसे थांखि दंखायो बे बर' थुनलाइ आफादनि थांखियानो जाबाय मा जे बोसोरफ्रामबो बर' थुनलाइ आफादा बाखि लिरगिरि मोजां लिरनाय लिरथाय खन्थाइ रायथाइ बेफोरखौ बर' थुनलाइ आफादा सेबखांनानै बहनो आरो बे लेखा बर' थुनलाइ आफादा मोनसे दालाय आफादबो दं बे दालाय आफादनि जोहै बे गोदान लिरगिरिफोरनि जिखिनि सोरजिनाय बे सोरजिनायफोरखौ सायख' सेबखांनाय बोसोरफ्रोमबो सेबखांनाय नुनो मोननाय जायोबा जोङो उनथिबोनाय जिथुनाखि लाइमोनफोर जायफोरा हयतोबा बायदिसिना जाहोननि थाखाय गावनि जिथुनाखि सोरजिथाय खन्थाइ रायथाइ बेफोरखौ सोरजिनो हायाखै आरो बे रायथाइफोरखौ बुथुमनानै बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो नोजोराव गोलैजासे बिबांनि लेखाखौ सेबखांनायनि राहा खालामबाय थानाय जायो